खिन्थु बहुत दरखारथार नोंथांमोननिफ्राय जोङो साजेसनसो जों लुबैदों जों मा खालामब्ला मोजां जागोन आरो बोरै खालामब्ला जोङो बर' हारिखौ गेरेमसायै जों दोननो हागोन दानो हागोन बिनि सायावबो जोंहा बुंनांगौ अनेक दङ जाय हक जोंनि मेन इस्युआनो जाहैबाय बे 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनायाव जोंहा मा मा खहा जादों बहायबोथ' बुंनांगौ जोंहा बयबो मिथिखागौ बहाय खहाया जोंहा ओरैनोबाबो खहा जाखागोन जों खहा जाखाथारगोन चारिय'फाले साख्रि बाख्रि हा हु गासिबो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों मिथिनानै लानाया मोजां हा हुआव खहा जागोन साख्रि बाख्रियाव खहा जागोन आरो जोंनि बे सासन खालामनायावबो जोंहा खहा जागोन ओंखायनो बेयो बिराद जोंनि थाखाय खुब माबा बिराद डेन्जार जेखिजाया मानो 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनायाव सिसिट'आ जेरखम माने खामानि मावगासिनो दं बेखौ जों बाख्नायनांगोन खारन सिसिट'आ ओरैबायदि खामानि मावगासिनो दं गावनि न'खरनि खामानिखौ गारनानैबाबो बे 6टा जनखौ एसटि खालामनायनि होबथानायनि थाखाय बिसोर एखमबा दिल्लीयाव थांनाङो एखमबा जायगा जायगा मिटिं खालामनाङो एखमबा जायगा जायगा बिदिनो इन्टारनेटफोरजों मिट जानानै खामानिखौ मावनाङो अनेक उकिलफोरखौ हमनाङो अनेक गथ'फोरजों रायलायबाय आइनबिदफोरजों रायलायनानै माखासे जिनिसखौ जों मिथिबाय दा जेरैखि जाया मानो जोंहा बिटिएडिआ खिन्थु जोंनि थाखाय बहुत दुर्भाग्य होनजायो जाय बिथांमोना दिनै आन्दलन खालामनो बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामनानै रायजो सासन खालामदों बिथांमोना बड'लेण्डखौनो बावलांबाय रायजो सासन खालामनो मोननाय लोगो लोगो बड'लेण्डआ जाया होननायसो फैबाय होमबालाय नों बै समाव मानो आन्दलन खालामामोन बड'लेण्डनि थाखायथ' आन्दलन खालामदोंमोन ना नोंथाङा बै समाव बड'लेण्डनि थाखायथ' मानसिफ्राथ' बुथारलायदों सोथारलायदों गासिबो गावथारजादों दिनै बेखौ बावनानै बड'लेण्डआ मारै बड'लेण्ड जानो हाया होननानैसो बुंग्रा बे बड'लेण्ड लाबोग्रा मानसिफ्रासो बुंगासिनो दं जायखिजाया मानो आं बेखौनो बिटिसिनि हालतआ बिराद गाज्रि बिटिसिखौ मानो बानायामोन अर्थात बिएससिनिफ्राय बिटिसि जादों बिटिसिखौ मानो बानायामोन बिटिसिआ ओरैबायदि मोजां दं मेम'रेन्डामफ्राव बिराद मोजां आङो जन'उजिरसा आफादगिरि बिथांनो आङो बे मेम'रेन्डामखौ बिथांनो गथायदों बिथाङा गासिबो हयथ' एडभकेटआ नायजोब्बाय ओरैबायदि दङ बहाय बर' डेभेलपनि थाखाय बर' कालचारनि थाखाय बर' लेंगुवेजनि थाखाय बर' इक'नमिक्सनि थाखाय गासिबो डेभेलपनि थाखाय बेखौ बिटिसिखौ होनाय जादों बिराद मोजां बिटिसिखौ बानायनाया बर' डेभेलप बर' कालचार आरो मोनसे दंबावो मा 9 नम्बर दफायाव जिहेतु बर' लेंगुवेजखौ स्कुलाव सोबाय बे स्कुलाव मारै हाबखो जोंना आखरानो जिहेतु देबनागरि आखर बे हिन्दी आखर हिन्दी सिखायबा बे इउनिक'डआव एप्रुभ जाखानाय इउनिक'डआव बेखौ एप्रुभ खालामखानाय गतिके जोंना अट'मेटिक बे स्कुलाव हाबनो हायो दा स्कुलाव हाबबाय दा जोंहा मोनसे खोथा सिन्था खालामबाय असमिया आखरा दाबो इउनिक'डआव जायाखै दा असमिया जुदि आखर लाबोबायोमोनब्ला जोङो बर'खौ असमिया आखर होमबा जोंनाबो सिक्रिटि मोनामोन जोंना भाग्यआ मोजां आगोलनि दैदेनगिरिफ्रा जि मोजां खालामलांबाय बेनि थाखाय आगोलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावो बिथांमोना थिगखौनो खालामलांदों देबनागरि स्टेटखौ बिथांमोना लानानै जे जों स्कुलाव हाबबाय 9 नम्बर दफायाव दङ मा बेहाय दङ बिटिसिखौ बानायदों बिटिसिआव अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बर' लेंगुवेज एकदम रोखा लिरनाय दं बर' लेंगुवेज जानांगौ साबजेक्ट टु कन्डिसन दङ साबजेक्ट टु कन्डिसन सोरबा बर' रोङा दस्रा जाथियावहाय हयथ' मेरला जाथिफोर थाबाय नालाय बहाय जुदि रोङाबा असमिया आरो इंराजिबो बेबहार खालामनो हागोन बे दं बे रोखाथार खिन्थु जोंना बिटिसिआव जों नुदों बर'नि एप्लिकेसन होब्लानो माबा नाजावा बे जोंनि थाखाय दुर्भाग्य
दा सारिय'फाले सिन्था खालामनांगौ बेनो जों मानो बिदि जाखो एकराव माखौ सहिखो बिसोरलाय गावसिनि नामा दंजोबो एकराव सहि होनाय दंखाजोबो बे एकर मथे खामानि मावबानो खुनु सिन्था गैया खामानिखौ मावलांबाय थानो हायो बिसोर आरो जों दस्राखौ जोङो सिन्था खालामनांगौआथ' गैखायानो मानो होनबा भारत सरकारजों सुक्ति जानायाव नैबेबायदि दङ जों मा बुंनो दस्रा जाथिया बुङो गासिबो गावसोरसो भाग लाजोब्बाय गासिबो लाजोब्बाय खिन्थु बे नंखाय जों दा गिदिंना नायदों बिटिसिआव सारिय'फाले माबाना नायबाय स्टेटिस्टिक्सखौ जों नायबाय बे स्टेटिस्टिक्सआव दं गासिबो दङ नैबे बिसोर हराबाबो जों बेखौ उलायनानै लाबाय बे स्टेटिस्टिक्सआव ओरैबायदि दंजोबो पपुलेसन दङ जनसंख्यानि दङ सोर सोर बबे बबे जाथिया बेसेबां दङ बहाय दंजोबो बिटिएडिआव गासै 31,51,740 जन दं बिटिएडिआव जोंना बिटिसिआव 31,51,740 पपुलेसन बे 2011 नि सेन्सास बे 2011 नि सेन्सास बे बिटिसिनि सेन्सास रावनिबो गैया बहाय गासिबो नङा होनोब्ला बहाय नों नायदो दाना ट्राइबेला बेसेबां दं पपुलेसनालाय गासैबो 31 लाख जाहैबाय जोंना पपुलेसना ट्राइबेल बर' गार' राभा जोंना बर' गार' राभा हाजं दंदेरो बिसोरखौ लानानै 10,55,000 10,55,000 21 लाखानि बिसोर बारा बाहेरानि मानसिया 21 लाखानि बारा आरो 6टा जन'गोष्ठीखौ एसटि खालामबा मा जागोन बिसोरलाय मा खालामनो नागिरदों बिसोरलाय जोंहा गिथावथाव नङा दा बेखौ दा बुंनांगोन बे नैबे नायदो जोंना जन'गोष्ठीया 10,55,000 ट्राइबेलफ्रा बे जोंना बिटिएडिआव गासै 3,660 गामि दङ 3,660 गामि बे जों ओरै बुंनाय नङा बहाय एकदम गभर्नमेन्टआनो सहिखानाय दं हजों दिल्लीनि माबायाबो सहिनाय दङ 3,660 गामि दं रिभिनिउ भिलेजआ बेसेबां दङ 2,890 रिभिनिउ भिलेज दङ 2,890 रिभिनिउ भिलेज थारमाने बबेबाथ' रिभिनिउ भिलेजाव गोलैया नालाय ओरैनो माबायावसो नामासो थाफायो जेन'बा जों नागाबो रिभिनिउ भिलेज नङा जों बबेबा रिभिनिउ भिलेजजों हाबफानाय दङ थिग बिदिनो 3,660ब्लाबो रिभिनिउ भिलेजआ दङ 2,890टा दा बहाय जोङो मानो होनो बिटिएडिखौलाय रिभिनिउ भिलेजआनो दं दा जोंनाव बेसेबां 2,272टा रिभिनिउ भिलेजखौ लानानैसो बिटिसि बानायदों होमबा आउटसाइड अफ बिटिसि रिभिनिउ भिलेज मात्र 618टाल' आउटसाइड अफ माबा बियो रिभिनिउ भिलेज नोंथां पपुलेसनखौ दाना नायदो नोंथांमोना 618टाल' रिभिनिउ भिलेजआ दङ बहाय जे 20 लाख 21 लाख जानांगौ मा खालामदों होमबा जोंनि बेलेग ब्लकआव बिसोर हाबदोंना हाबाखै जोंनि बेलेग ब्लकआव बाहेरा मानसि दंना गैया जोंथ' बहायनो मोनबायना बे पिक्सारा बहायनो देखायो जोंखौ जे 21 लाखा मारै बारा जाखो जों 10,55,000 मारै जाखो खिन्थु जोंना रिभिनिउ भिलेजआनो बेलेग ब्लकनि रिभिनिउ भिलेजआनो 2,272टा गासैनि रिभिनिउ भिलेजआ माने 2,890टाल' होमबा बहाय नायदो नोङो जेनेरेलासो बांसिन जाहैबाय आरो दिनै गियाल होनना बुंलांगासिनो दं कचास गंसे आदिबासिखौ एसटि होनांगौ दा बेखौलाय मानो लाबोनांगौ जाखो नों जोङो 2008आव थांदोंमोन ट्राइबेल संघनिफ्राय थकन आं भाइस प्रेसिडेन्टमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि बहाय जोङो थांनानै मोनसे मेम'रेन्डाम बायदि होदों रायलायनायाव दाना सिगाङावथ' जोंजों रायलायाखिसै नालाय डिप्युटि चिफजों जों रायलायदों खाम्फा बरगयारिजों खाम्फा बरगयारि होनदों बले बिटिसिआव माबा मोनसे खालामदोंलै होननानै मा खालामनो नोंसोर मा खालामजानो लुगैयो जों ओरैबायदि खालामजानो लुगैयो नोंसोर मोनसे केबिनेट डिसिसन लादो मा केबिनेट डिसिसन बहाय बर' गार' राभा हाजं बिनि बाहेरै खुनु जाथिखौनो एसटि खालामनाय जानाय नङा होननानै मोनसे केबिनेट डिसिसन लानानै बिसोर सेन्ट्रेलाव फाथायदों दाना
बुंदों हाग्रामाया बुंदों बे जायालै होननानै बुंदोंमोन खिन्थु जों खाम्फानाव थांगौ होननानै बुंबाय खाम्फा जाबाय जों रायलायबायलै मानिया रायलायबाय नोंसोरथ' जोंथ' 2005 निफ्रायसो सालायनो नालाय 2005 निफ्राय जों 2008 आवसो रायलायहैनो 1 बोसोरसो होदों बेखौ लानाया बिदिखौ लानाया 1 बोसोरसो खिन्थु सहिखौनो होआ खामानियानो जाया दा गैथ्रा जाहैबाय होआखिसै दासिम जुदि बिदि होयोमोनब्ला जुदि केबिनेट डिसिसन जायोमोनब्ला जोंना बिटिएडिआव सोरबा राजबंसि सोरबा आदिबासिफ्रा एसटि जानायनि खुनु प्रयजन फैला जेरखम कार्बि आंलं जों जानांगोन कार्बि आंलं मालाय केबिनेट डिसिसन लाना हरदों कार्बिनि बाहेरे बेवहाय खुनु जाथि जनगोष्ठीया एसटि जानो मोना बर'आसो एसटि नङा दा नोंथांमोना निश्चय मिथिगौ बेखौ खोनाबायबो दा बेफोर जोंनि थाखाय खुब दुखु गोनां एकदम मोजां चान्स मोननायावबो जों बाहायनो रोङाखिसै होमबा बे दाया सोर जाखो जोंनि आथिङाव जों माबा रुवासो दानना लागासिनो दं जों बोरै सहायबावनो बेखौलाय इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा सहायखानाय नंखा दिनै बे सासना बे फाग्लानि महरै सासन खालामबाय थायोबा बे फाग्लानि सासनखौ जोंखौ होनगोन हे जंगलियासो बिसोर बे माबा नङा आसल मानसियानो बुंनोबो रोङा आसल मानसियानो माबा बुंलाबायो बर'फ्रा होनबालाय बिदिनो जोंखौ बिदिसो सानलायनांगौ दा बेफोरनि थाखाय खुब दुखु गोनां आरो बिसोर होनो जोङो आबायावनो एबसुआनो होखाबायलै 2006 आवनो होदों दा बेलाय बे जाम्बानिसो खोथा नङा होनबा 2006 आव मानो होनांदों बेखौथ' नोंसोर मिथिनांगोन ना 2006 आव बयबो मिथिगौ बे समाव राजबंसिजों बर'जों बिराद गाज्रि क्लेश जालायबायमोन जालायाखैमोनबा खम थैलायनाय माबालायनाय जालायबायमोन दा बेवहाय एबसुफ्रा बुंदों जे जोंबो नोंसोरनि एसटि जानायखौ जोंहा बादा होआ खिन्थु जोंनि खामानिखौबो नोंथांमोना बादा होनो मोना बेवहाय ज' रायज्लायनानै मोनसे माबा जादों दा बेखौसो होदों एबसुआ 2006 आव खिन्थु 2006 आव होनाया बे मोनसे संगठनसोथ' 2006 आव होनाया 2014 आव सिसिट'आ दानानै दाना एबसुआव होनबाय एसटिखौनो जाहोनो मोना होननानै फिनदों बिसोर लेटेस्ट जादों जोंना बिसोर बै थांबाय बैयाव बुंबाय बे बुंनाया बबेबा खारनाव बुंबाय दा नै लेटेस्ट 2014 आव जों होनफिनबायना 6टा जनगोष्ठीयाव जेनेबा एसटि खालामनो मोना लिरफिनबायना बेखौलाय मानोथो बुंफिना बिसोरलाय एबसुआ ओरैबायदि लिरफिनदों होननानै बुङो नामा बिसोरलाय बुङा 2009 आव एनडिएफबि सिसफायाराबो होनो 6टा जनगोष्ठी एसटि जानायाव जोंहा माबा गैया बै समाव होदों दाना बिसोरबो जों थांफानानै 2014 आवनो होनखाबायना माबा एसटिखौ खालामनो मोना होननानै बे लेटेस्ट दा रिजुलेसन लानायासो बिसोर प्रजेक्ट जादों दा खिन्थु गभर्नमेन्टआ 2015 आव लाबायना बिटिसिआ 2015 आव लाबाय नो अबजेक्सन आरो बिसोरना नो अबजेक्सन मा जोंनाथ' मोनसे होदोंमोन बै समाव थारमाने 6टा जनखौ एसटि खालामब्लाबो उइदाउट एफेक्टिं एनि ट्राइबेल पिपल उइदाउट एफेक्टिं ट्राइबेल जाहाथे खुनु ट्राइबेलफ्रा जेबो एफेक्ट जाया बे हिसाबैसो होनो थिनदों बै समाव खिन्थु गावसोरनाथ' दायरेक्ट हरबायना